आरो बे सावरायनाया स्पेशली मोनसे गोदान पलिटिकल पार्टी इउनाइटेड फराम अफ एक्स एनडि बिनि नाजानायाव जोनोम होनायनि सायावनो सावरायनाय जादों आरो बेयो बिराद मोजां रोखोमै जोंहा बारलांबाय दिनै जोङो मोनसे स्टेप जोङो दावगानानै थाबाय आरो जोङो दिनै सिद्धांत लाबाय जे जोङो गोदान मोनसे पलिटिकल पार्टीखौ जों जोनोम होगोन आरो बे रायजोफोर खुलुमबाय आरोबाव फिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय आङो जोंनि बर'नि पलिटिकेलखौहाय ओरैबायदि आसरित मोनबाय गोसोआवहाय दुखुबो मोनबाय रागाबो जोंबाय आरो सोरखौबा बखिनोबो साननाय लांबाय बेनिखायनो भिडिअखौ लाबोबाय आं रायजोफोर जोङो ओरैबायदि नुदों जे इउपिपिएल पार्टीखौहाय जागायजेननायनिफ्राय देरहाजेननायनिफ्राय लानानै पाब्लिकजों लोगोसे दैदेनगिरिफोरा गोबां नाख्रेबदों गोबां नासयदों आरो दाबो नासयगासिनो दङ आरो आं सानदों नासयलांबाय थागोन दिनै जों नुनो मोनदों रायजोफोर मिथिबाय दा अपोजिशन पार्टीनि अनगा अपोजिशन पार्टीजोंनो थाफानानैहाय खामानि मावग्रा माखासे मानसिफ्रा गोदान पार्टी दानो नागिरदों बिसोरो सोर एक्स एनडिपि इउनाइटेड फरामनि अनजालि दैमारि दिबानस आंथ' नुदों बिथांमोननि थांखिया मा बिसोरो मानो गोदान पार्टी दानो नागिरदों मा खारनै बिसोरो मा हास्थायदों बेखौथ' जों बयबो मिथिगौ दिबानसआ मोनसे निउज चेनेलनि गेजेरजोंहाय फोरमायदों जाय निउज चेनेलनि नामा लाइफ एन्ड लार्निं पडकास्ट बेयावहाय बिथाङा गोबां दुखु फोरमायदों नाथाय बिथाङा दुखु फोरमायनायखौहाय आङो सानदों जे एसेबां नोङो बुजिनो रोंदोंब्ला दुखु फोरमायनो रोंदोंब्ला 2020 मायथाइयाव जे एकट जाबाय बे एकट जानाय समनिफ्राय नोंथांमोना मानो खौसे जानो रोङाखिसै मानो सरकारजों गोरोबलायनानैहाय मोजां खामानि मावनो रोङाखिसै एकटखौथ' एनडिएफबिआनो राजि जानानै खालामदों बेयाव सोरबा सोरखौबा दुसिनानै लाब गैया ना मा बुङो रायजोफोर ना रायजो राजा नोंथांमोनाबो गोदान पार्टी दानायखौहाय खुसि मोनदों नामा बिथांमोननि गोदान पार्टी दानो नागिरनाया मोजां नामा रायजोफोर नोंथांमोननि थाखायब्ला कमेन्टआव फोरमायहरब्लानो जाबाय नाथाय नैबे फिथांखि बिथांनि थाखायब्ला गोदान पार्टी दानाया बर' हारिनि थाखाय गोबां खहा दङ जाहोना जाहैबाय जोंनि बर' हारियानो मोनथाम पार्टी जाखाबाय जुदि गोदान पार्टी दाबावोब्ला अब्ला जोंनि 35 लाख जनजातिखौहाय जोङो बोफ्लेनानैहाय डिभाइड खालामोब्ला अब्ला जों सेन्ट्रेलजोंहाय दावहा नांनो हागोन नामा मोनसे हारिखौहाय खौसे खालामनांगौ होननानैहाय बुंबोबाय थादों नाथाय दिनै जोङो नुबावबाय आरोबाव एनडिएफबि पार्टीनिफ्रायनो जाय एनडिएफबिफ्रा बिपिएफजोंहाय दासिमबो सोमोन्दो दङ नै बिसोर बायदि मानसियानो दिनै आरोबाव गोदान पार्टी दानो नागिरबावनायखौ जोङो नुनो मोनदों बेयो जोबोद दुखुनांथाव जोंनि बर' हारिनि थाखाय नोंसोरो जुदि हाथाराब्ला बिपिएफजोंनो थानानै खामानि माव मानो आरोबाव गोदान पार्टीखौ गोदान पार्टी दानानै बर' हारिखौ मानो धंस खालामनो सानबावो जेराव बर' हारिया खौसेयानो गैखा मोननै पार्टीजोंहाय गोरोबनोनो रोंखाया आरोबाव गोदान मोनसे पार्टी दाबावोब्ला बेयावहाय बर' हारिनि खहा दङना गैया रायजोफोर नोंथांमोनाबो एसे बिजिरनानै नायदो जों क्लियारलि खोनाखाबाय बिजेपिनि दिलीप सयकिया बिथाङा बिजेपिया हारसिं सरकार दागोन हारसिं गेलेगोन होननानैहाय जोङो खोनानो मोनदों अब्ला इउपिपिएलआ सोरजों थागोन इउपिपिएलआबो हारसिं सरकार दायोब्ला बिपिएफआबो हारसिं दायोब्ला बै एक्स एनडिएफबि फरामनि अनजालि दैमारि आरो दिबानस बिथांमोनाबो हारसिं सरकार दागोन होननानै गेलेयोब्ला न लांदां दिनदांदां जा बर'फ्रा दिनदांदां जा अब्लासो बुजिगोन रायजो राजाफ्राबो बिपिएफ पार्टीखौहाय अनखांनानैहाय बिपिएफ पार्टीनि खामानि मावनायखौहाय मोजां मोननानैहाय दिनै इउपिपिएल पार्टीखौहाय नेवसिदों दा बिसोर बायदि मानसिया सानसे फस्थायजोबगोन नायल' नोंसोरो जेब्लानाखि खैफोदा फैगोन बै समावहाय खुगायाव खुदै मेगनाव मोदै खाफालाव आखाइ होनानैहाय सिन्था खालामनाङाब्लानो जाबाय जोंनि बर' हारिया जाखिनि सान्थि दङ बिनिफ्राय बांसिन असान्थिया फैनो थांगासिनो दङ
बेनिखायनो आं सानदों रायजोफोर आरो आं बुङोबो एनडिएफबि पार्टिया एनडिएफबिआनो जोंनि बर' हारिखौहाय गुबुन गुबुन हारिनिफ्राय रैखा खालामदों आरो एनडिएफबिआनो जोंनि बर' हारिनि लाइमोन सेंग्राफोरनि सायावहाय उफुद्रुत सरकारजोंहाय नासय जाहोनायखौहाय खालामबोदों आरो एनडिएफबिआनो दिनैबो आरोबाव धंस खालामनो टारगेट खालामबावनायखौ जोङो नुदों ना मा बुङो रायजोफोर आं नंखाय बुंदों नामा दिबान समन बायदिया खौसे गोरोबलायनानै खामानि मावनो हायामोन दिबानसआ मा हास्थायदों गाद्दि हास्थायदों गाद्दि जेबो टारगेट गैया बिथांमोना जेबो मावनो हाया बेयो रोखाखा रायजोफोर मोनसे नायलांबाय था नंखाय सानदोंब्ला नायलांबाय था अनजालि दैमारिया बबे बेकग्राउन्डनि दिबानसआ सोरनि सापर्टार दिनै बिपिएफनि नाम लानानैहाय बिसोरो सोमावसारनो नागारनानैहाय गोदान पार्टी नाम लानानै सोमावसारनो नागिरदों गोदान पार्टी नाम लानानै जुदि दिबानस अनजालि दैमारिमोन बायदिखौहाय रायजो राजाया सापर्ट खालामोब्ला अब्ला बिसोरो बिपिएफजों ज' जागोन मेन थांखिया बेसो नोंसोर फोथायाब्ला नाय नाथाय आंनि मोनदांथियावथ' बेनोखा रायजोफोर आरो बिक्रम दैमारिमोन बायदिया सोर साबेसेया बिक्रम दैमारि कास्टम बसुमतारी प्रहलाद ब्रह्म रिन्जय बर'खौहाय गनायो कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय सोर सोर बिसिबां मोजां मोनो दिनै जों बिक्रम दैमारिमोन बायदिखौनो समाजावहाय बयनिफ्रायबो बांसिन गाज्रिसिन बारहावा लाबोग्राखौहाय जों नुगासिनो दङ मिथिबायना बर' हारिनि थाखाय गोजोन गैयै खालामनो नागिरग्रा बिसोर साब्रै मानसिखौनो जोङो नुगासिनो दङ नाथाय नोंथांमोनासो मा बुजिदों आं मिथिया रायजोफोर नाथाय आंनि मथेब्ला जों बर' हारिया जौगालांनो गोसोब्ला दावगालांनांगौब्ला मोननाय मोननायखौल' हास्थायनानैहाय थाखा फैसाजोंल' खारफानानैहाय जेबो लाब गैया गावसोरखौनो अहंकार गोसो लानानै सरकारनि बिरुदि खामानि मावनायाबो मोजां नङा रायजोफोर रुल्स मथे मानिलाङोब्ला बयनिफ्रायबो साबसिन जायो आरो जौगानायाबो फैयो बबेबा मोनसे सरकारखौ लोगो लाफायाब्ला ओरैनो माब्लाबाबो हारसिं फोजौखांनो हाया बे भारतआ जोंना गणतान्त्रिक देश बियो दा बेयावहाय जोंहा गोबां रोखोमनि राव रायज्लायग्रा जातिफोर दङ बिसोरजों गोरोबलायनानैसो जोंबो खौसे जालायनानैसो गाव गावनि मोननो गोनां मोनथायफोरखौहाय जों बिख'नानै लानो हायो गुबुन गुबुन स्टेटआव थां नोङो भारतनि मोनफ्रोमबो स्टेटआवनो थां जेरावबो गुबुन हारिफ्राबो थाफायो दा बिसोरखौ लाफानानैसो मोनसे स्टेटआ जौगायो दा बेसेखिनिखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा दासिमबो मिथिया आंनि नुनायाव आं दासिमबो मिथिया होननानै सानो दिनै आं जोबोद दुखु मोनदों बे एक्स एनडिएफबि फरामनिफ्राय जे गोदान पार्टी दानो नागिरदों जेराव अनजालि दैमारिया बिपिएफ पार्टीनिनो नेहाथारिखा मिथिबाय दा आरो दिबानसआ बिपिएफ पार्टीखौनो अनसायग्रा सासे केन्डिडेट होननानैबो बुंजालाय लांसै मिथिबाय दा बुंनो थाङोब्ला बिथांमोना टिकेट लानो थाखाय गाद्दियावहाय जिरायनो थाखाय गोदान पार्टी दादों बेनि अनगा जेबो थांखि गैया आरो बिसोरो गोदान पार्टी दानानै सरकारजों गोरोबालासे जे बै जेलाव थानांनाय 56सा सुबुंफोर दङ बिसोरखौहाय बख'नो हागोन ना स्वाभाबिक नामा आंथ' नुहुराखै हानाय नङा आरो बख'नोबो हाया बिसोरो आरो सरकाराबो गनायनाय नङा एक नाम्बारावहाय आसाम गभर्नमेन्ट आरो भारत सरकार बे मोननैजों लोगो जानानैनो बिसोरनि पार्टीखौ गनायनायबो नङा आरो बिसोरनि थ्रुयैहाय एनडिएफबिनि रन्जन दैमारि सार आरो बिनि जेसेबांनाखि केडारफ्रा जेलाव दङ बिथांमोनाबो गवा आरो आं नुदों सासे उकिल बे सासे उकिलाबो जेरै उकिल ओरैनो उकिल मिथिबाय दा बाथ्राखौहाय नङै बाथ्राखौबो नंगौ होननानै बुंग्रा सासे उकिल बियो
दा बिसोर बायदि उखिला बै समावहाय मानो नुजायाखै मिथिगौ मोनजायोमोन रायजोफोर बिसोरो मोनजायोमोन दिनै बिसोरो लामा गोथेबाय लामा गोथेनायनि थाखायनो दिनैहाय ससियेल मिडियायावहाय रायजो राजानि सिगाङावहाय ओंखारनो गोनां जादों बिक्रममोन बायदिजोंहाय मदद खालामफानानै थाफाबायनानैहाय एकदमबारे गावसोरखौनो गोरों दिन्थिनो बिसोर बायदिया थिफुला दिन्थिनायखौसो जोङो नुनो मोनदों मिथिबाय दा मा बुंदों उखिला बिथां उखिला बुंदों इउपिपिएल पार्टिखौहाय दानो गोसो जायोब्ला डिस्ट्रय खालामनो हायो सिफायनो हायो मिथिबाय दा अब्ला उखिला सोरजों बिपिएफ पार्टिजों नंगौना नङा दा उखिल बायदियाबो बिपिएफ जोंहाय सापर्ट दङ दा इउपिपिएल पार्टिनि मावनायखौ मानो मोजां मोनाखै मोनजायाखै मोनलोङाखै इउपिपिएलआ थार लामाजों मावलांनायनि थाखायनो दिनैहाय बयजोंबो नारसिनजादों मिथिबाय दा नायलांबाय था बर' हारिया बबे लामाथिं दावगालाङो आरो जुदि इउपिपिएलआ जेनबाय होनबाथाय बर' हारिनि रायजो राजाफ्रा दालाय मा जादों दा मा जादों बिनि बांसिन जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय घटना जागोन नायलांबाय था नोंसोरो दिनै आं मोनसे भिडिअखौहाय दिन्थिनानैहाय भिडिअखौ फोजोबनोसै रायजोफोर एसे खोनासंब्लानो जाबाय बिथां एक्स डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी सारआ मा बुंदों खोनासंब्लानो जाबाय सिगांनिफ्राय बुंबाय थायो जे इउपिपिएल दोलोखौ जेबो मावाखै होननानै बुंबाय थायो उन्नतिनि थाखाय बेथ' प्रपागान्डा আমিও কৈছিলো ময়ো কৈছিলো যে ইউপিপিএল চৰকাৰে একো কৰা নাই কিন্তু মই ক'লে কি এইটো সঁচা হ'ব নেকি बेथ' नङा जों प्रपागान्डा खालामबोदों रायजोनि सिङाव जे इउपिपिएलखौ गाज्रि मोनथों होननानै गतिके बे एखे दलखौनो जुदि दामबाय थायोब्ला हे बैयाबो खोनादों दाख्लैबो खोनादों दिनैबो दामबावबाय रावबो सुखुनाय नङा नंगौना नङा एखे दलটো जुदि সদায় সদায় ডেইলি ৰাতিপুৱাটো বজায় আবেলিটো বজায় ৰাতিটো বজায় এই ৰাতিপুৱাৰ শুনিছো আমি দিনতো শুনিছো আমি আৰু ৰাতিত বজাইছে এটো মিনিংলেছ নহয় জানো दोलोआ सिगांनिफ्राय बुंबाय थायो जे इउपिपिएल दोलोखौ जेबो मावाखै होननानै बुंबाय थायो उन्नतिनि थाखाय बेथ' प्रपागान्डा আমিও কৈছিলো ময়ো কৈছিলো যে ইউপিপিএল চৰকাৰে একো কৰা নাই কিন্তু মই ক'লে কি এইটো সঁচা হ'ব নেকি बेथ' नङा जों प्रपागान्डा खालामबोदों रायजोनि सिङाव जे इउपिपिएलखौ गाज्रि मोनथों होननानै गतिके बे एखे दलखौनो जुदि दामबाय थायोब्ला हे बैयाबो खोनादों दाख्लैबो खोनादों दिनैबो दामबावबाय रावबो सुखुनाय नङा नंगौना नङा जों क्लियारलि मिथिखाबाय बिपिएफनि थांखियानो जाहैबाय इउपिपिएल पार्टिखौ माबोरै सिफायनो हागोन इउपिपिएल पार्टिया खामानिखौ मावदों बे खामानिखौ मावनायखौहाय रायजो राजाफ्रा मोजां मोननानै इउपिपिएल पार्टियाव हाबनायखौ नुनानै रायजो राजाफोरनि सिगाङावहाय इउपिपिएलखौ दायनिगिरि खालामनो थाखायसो खाम्फा बरगयारी सारआ बै समावहाय बिपिएफजों थाफानाय समाव बे बाथ्राखौ बुंदोंमोन होननानै जोङो दिनैहाय मोगथां महरावहाय मिथिनो मोनबाय थाखोमानानै थानाय बाथ्रा अब्ला नायदो बिपिएफनि थांखिया माबायदिमोन दिनै इउपिपिएलआव हाबफैबाय खाम्फा बरगयारी सार आरो चन्दन ब्रह्म सार आरो हितेश बसुमतारी सार बेजों लोगोसे गोबां एमएलए एमसिएलएफोर हाबफैबाय दा बिथांमोनखौहाय बुंगासिनो दङ बिपिएफआव जेरै मावदोंमोन बेबायदिनो मावगोन होननानै नाथाय न नेभार दैदेनगिरिया जुदि स्ट्रंब्ला अब्ला बिनि आखान्थिया माब्लाबाबो थलं थफं जाया बिपिएफ पार्टिनि चिफ हाग्रामा महिलारी सारा स्ट्रं नङामोन हारिनि थाखाय सानामोन जेखौनो बुङो बेखौनो येस होननानै साननानै लायोमोन दा बिनिखायनो दैदेनगिरिफ्राबो जानला मोनला बाथ्रा बुंनानैहाय लाजि फोनाङोहाय साननोमोन नाथाय दानि इउपिपिएल सरकार जे सीएम प्रमद बर' सार बिथाङा बेबायदि भाषण बुंनायफोरखौहाय खोनासंनायबो नङा आरो दोननायबो नङा बेनिखायनो बिसोरो गावसिनि चिफनि रुल्स मथेसो खारगोन मिथिबाय रायजोफोर बेसेखिनिखौ बुजिना लानायाबो मोजां गोजोन्थों नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि